खुलुमबाय दा जे BPF नि चिफ सार हाग्रामा महिलारिया सेन्ट्रेलनि सरकारनि सायाव जे जोंनि बड'फा UN ब्रह्म सारनि थाखाय लिखितआव भारत रत्न दाबि खालामदों नोंथाङा बेनि सायाव मा बुंनो सानो? दिनै आं बे दाबिनि सायाव बुंनो सानोदि हाग्रामा महिलारि सारा जेरैबायदि दाबि खालामदों जोबोद मोजाङैनो खालामदों। दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आं दतमाबासि जानानै आं बुंदों आं दतमाबासिनिनोखा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो दिनै जोंनिनो न' उसुंसेनिनो मानसि जों उन्दैनिफ्रायनो जों नुबोनाय मिथिबोनाय जोबोद मोजां मानसि आरो बिथां महिलारि साराबो दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थाखाय जोबोद मोजां खामानि मावलांदों। दिनै बयबो रायजो राजाया दिनै दतमाबासिया जोबोद मोजां मोनो उपेन्द्रनाथ ब्रह्म होनबानो जों बयबो दासिमबो जांख्रिखाङो गोसोआ दुंगानाय मोनो गोसोखाङो अब्लाबो गैयाब्लाबो जों दङ बायदि मोनो। दिनै बिथाङाबो महिलारि साराबो दिनै बिथांखौ बावनो हायाखै गोसोखाङो बिनिखायनो दिनै बेफोरबादि दाबिखौ माने सारनि उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि जानानै महिलारि साराबो बेखौनो दाबि खालामदों आरो जों दतमाबासि रायजो जानानै आं जेब्लाबो रायजो राजानि सायाव बेखौनो बुंनो सानो जेब्लाबो समाव जोंनो महिलारि सारनि साननाया जेब्लाबो मोजां होननानै। आरो मोनसे खोथा दा BTC गठन जानायनिफ्राय दिनै 17 बोसोर जाबोबाय दा नोंथाङा हिन्जाव माहारि हिसाबै मा बुंनो सानो आरो माबायदि फिल खालामो जे आगोल माबायदिमोन दिनै माबायदि जेनेबा सुबिदाफोरा साबसिन नंगौना नङा? सुबिदाफोराथ' जोबोद मोजां जादों। दिनै BTC सरकार जानायाव 17 बोसोर रानिं जानायावहाय जोंहा जोबोद सुबिदा मोनदों। जों सिगां समावथ' स्कुल जेनेबा आसाम बन्द दिनै आसाम बन्द गाबोन गारि बन्द दिनै हारसिङै थांनो हाया गाबोन जेनेबा माबानो लामा सामा जोबोद उसुबिदा दाथ' लामा सामाफ्राबो जोबोद फाखा रड जाजोब्बाय हारसिङैबाबो जों दा 8टा 9टासिमबाबो हारसिङैबाबो जों बेरायनो हायो माबाया मोजां जालांबाय। सिगां समावथ' एकदमबारे माने बन्दा गिनाय मोनसे आशंका दङमोन। दा बे 17 बोसोर रानिंआव जों जोबोद हाग्रामा सारनि अननायाव गासिबो डेभेलप जाजोबनायावहाय जोंहा हिन्जाव माहारियाबो जोबोद डेभेलपआनो जानानै फैदों आरोखि। दा दतमा समस्थियाव सोरनि सरकारखौ फैफिनजानो लुगैदों? दतमा समस्थियावथ' जों BPF सरकारखौनो लुगैगासिनो दं मानोना सारा जोबोद मोजां खामानि मावनानै होबोदों जोंनो।